आदा नोंखौसो दाय होबावबाय आब' फैसालिया ना मा होनहरदों। वाट्सएपाव गोबाङा हरदों, गोबाङा बेलेग बेलेगबो हरदों दां। बेनि सिगां फैसालिनिफ्राय 1 कौटि 80 लाख नामा एकाउन्टआव सोनानै हरबायदां बियो आंनो। एकाउन्ट नाम्बार माला हरामोनथाय आङो। बिनि गेजेरावनो मोनसे दिनै स्पेसियेल रेकर्डखौ होबावगोन आं नोंथांमोननो। बे रेकर्डआ मा, नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय। आरो बुंनांगौ माखासे खोथा लास्टआव दङ। बेनि सिगां क्लेरिफिकेसनथ' मा होबाय थानो। बिथांजोआ दाख्लैहाय माखासे मानि खोथा बुंदों, बोरै बिदि भिडिअखौ डिलिट खालामगोन, इडिटसो मासो। आरो इडिट ना मा बेखौ पाब्लिकआ मिथिबाय दे, आं जेबो बुंला बेखौ। इडिट बा इडिटसै। दा बिनि गेजेरावनो भिडिअखौ बोरै दाननो हायो, आं एकाउन्ट नाम्बार हरदों ना बै आइटिनि माखासे मानि सोरबा लिंकखौहाय क्लियार खालामग्रा बैसोरजों रायलायहोनो आं माबाफोर हरदोंमोन नामा, बै रेकर्डखौ होनानै होबा साबसिन जागोन बाजै ना इउएसए नि। दा जिखुनु जा मोनसे रेकर्ड दंबावोसो, बेसेबां सैथो बिथांजोआ मा थोनदोंमोन। आं भिडिअखौ मेइनलि दामनायनि खार'नानो जाहैबाय गावखौ इडिटसो मोजां मोजां एसे बुंनानै होदों। आरे मानो मालायनि माबाखौ बजाखौ रुजुननो, जोंनो इसिबां टेनसनाव थाबाय थाखायो। दा बिनि थाखायनो बै बिथांजोआ मा थिनदोंमोन, मा थिनजानायनि थाखाय थिनबाय थानायनि थाखाय बांसिनाव आं मा दामदों, नैबे दामनाया जाहैबाय। आरो बे मामोन रेकर्डआ, खोनासंनानै लादो। खालामनानै आपडेट होबाय। माबा जना इउएस आव दं होनदों। इउएस आव दंदों। नों बिनि माबाखौ नों खोनासंदो एसे माबायदि। ओमफ्राय नोंसोरलाय दा मुम्बाइआवसो दं दां माथो दा? मुम्बाइआव दंब्रा, नों मुम्बाइआव होननानै खिन्थानो नांला। माबाया जना थगायबाय, इउएस आव दं होननानै खिथादो। नोंहाबो मालाय इउएस आव थांबाय होननानै बिदि बिदि होननानै नोंबो खिथादो बिदि। आरो मुम्बाइआव दंना मुम्बाइआव दा खिथासैब्रा। जना जेनेखा बुंदों, नोंबो जन बायदि सेम बुंदो। माबानानै मालाय इउएस आव थांबाय, आंजों दासो रायलायदों, बे इउएस आवसो दंहैयो होननानै। आं बिथांजों रायलायनो मोनबाय, बिथाङा आंनो आपडेट होनो थिननायखाय आं होबाय बिदि बिदि होननानै बिदि। आरो ओमफ्राय आरो बिथांनि जा गथ'फोर दङ, बिनि हासबेन्ड बेखौ मानो सेयार खालामनानै होदों? बिस्रा मा दाय दं? बिसोरखौ मानो बिदि लाजि फोनांदों? सोरबा सासेयासो खालामनानै थांबाय, बिसोरनि फट'खौनो मानो होदों होननानै बुंदों। गोख्रै जायनो होदों बेनो दाननानै लाजोब होननानै। थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय। लोगोसे खोथाया जाहैबाय, सोरबाफोर प्रुफ होनो रोंगोनदां। बाजै फैसालिनिफ्राय दाखालि 1 कौटि 80 लाख बिहरदोंमोन नामाथाय, आं एकाउन्टआव हाबबायदां फैसाया। आरो गाव भिडिअ दाननो थाखाय बेसेबां लायो सोंहरदोंमोन ना मादोंमोनलाय। बै सोंहरनाय मानाय गावनि रेकर्डखौबो होनानै होदो, होनानै लादो, अब्ला साबसिन जागोन। जिखुनु जा दिनैसिम जोंथ' गोबां भिडिअ बानायो, बानायबोबाय, गोबाङा भिडिअ बानायनो हरग्राबो थायो। बैफोरनि गेजेरावनो सोरबाफोर भिडिअ बानायनो होनायनि नामाव थाइसे फैसा लादों एमजे मोना बा एमजेआ होननानै बुंनो हागोन नामा बा रेकर्ड दं नामा? आं सानो निस्सय गैया। मानो होनब्ला जों जेब्ला भिडिअफोर बानायो, गोबां सोरनिबा प्रब्लेमनि मानि सायावबो बानायनांगौ जायो। मालाबा ब्रा ब्रा थिनोबा जों ओंखारबाय थाग्रा हिसाबै, दा बिनि गेजेरावनो जोंनो मालाबा अननानै बै बानायनो होग्राफोरनिफ्रायथ' जों बियाबो मायाबो, बिसोरबो हराबो, नाङाबो, लुबैनायबो गैया। नाथाय जोंनो हरो बैसोर बायदियासो, जाय एक्स एनडिपि आदामोन। प्रग्रामफोर माफोर जाबा बेसाराफोर गावसोरसो, "फंबाय नै थाव सोनोलै 500,000।" ओमफ्राय सोरबा गेदेरमाफोर स्पेसियेल बे फैसा हरनाय नङा, "नोंसिनाबो गारिया ओरैनो खारा, थाव सोनो लां" नै बेफोरबायदिसो। दा मा खोथाजों फैसा जानो होनखो बाजैया? बाजै ना ओइ बाजै नङा, मेदामा इउएसए निया, आं बुंनो रोंला। रेकर्डआ माबायदिमोन, मा बुंनो सानो नोंथांमोना बुंबानो जाबाय। आं माबायाव थांग्रोनोसै दायो। हिन्जावना गल ब्लादार अपारेसन दङ दिनै नङाबा गाबोन जानो हागौ। डक्टरा मा साजेस्ट होयो दिनै, बेनिखायनो लोगो मोनगोन, भिडिअफ्राव लोगो मोनगोन। इसोरनि आखायाव गासिबो। Thank you very much for watching, love you all.